welcome back to my channel आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दङ आंबो मोजाङैनो दं ओमफ्राय नै दिनैहाय सानडे ओमफ्राय एसे बेरायनो ओंखारलायबाय आरो बहा थांनाय जायो मिन्थिथ'आ जिखुनु ओंखारबाय नै हासबेन्डजों आंजों ओमफ्राय माखासे लोगोफोर दङ दाबो डिसाइड खालामनो हायाखै आरो जों बहा थांगोन ओमफ्राय ओंखारनायबाय आरो दायो दा खबर लानोसै ओमफ्राय बहा थांनाय जायो थांसै नै साथुदो लोगोफोर आं देखायलांनो नाजानोसै दिनैहाय बहा थांनाय जायो नोंथांमोननो शेयार खालामसै आरो आं बेखौनो स' लेट्स गो लोगोफोर जोंहा नै पुलिस बाजार मोनफैबाय दहाय होनदोंमोन आङो बहा थांनाय जायो दायो पुलिस बाजार मोनफैबाय लोगोफोर शिलं टाउन बे जाहैबाय नै बे मारै शिलं टाउन जाखो आं दा काहानिखौ खिन्थागोन लोगोफोर दसे नेथ'नानै थाथ' दा खोन्थाबाय थागोन आङो दायो नै लामाया बिराद मोजां जानानै दं ग्रिन एरियानो ग्रिन जाबाथाय आंहा बिराद मोजां मोनो आरो लामाखौ नायनो ओमफ्राय गोसोआबो बिराद मोजां मोनो एकदम बिदि गोथां नुबाथाय आंना गोसोआ बिराद मोजां मोनो आरो लोगोफोर दायो नै लोगोफोरखौ नेगासिनो आरो सानै फैबावगोन हासबेन्ड एन्ड वाइफ ओमफ्राय दायो जों जिरायनानै रायज्लायगासिनोमोन आरो बिरादनो मानो गोसो होनानै बेगजों साबसिन नुयोलै आं दा मोनसे खेबगोन दे नोंखौ दे नायदो दे थांलाय हाय गाइस हेल' गाइस आंनि बुरै गुफुर गावदाङा नै बेखौ रुजुनो नागिरदों नै आंना गावदाङा रिल्स बानायनो थाखाय बेसे सेक्रिफाइस खालामो नोरैनि डलार बारायनांगौ जोंहा थार लानांगौ खोथा दं दे नोरैनिखौ रुजुन दे खर'आव उथार ओरैनो थाबायलांदो दे गेदि टिकाटसास नै ड्रन शट होना हर आं बेखौथ' होनो नागिरदोंमोन नों बेजों हो बेनिजों बेनि फनजों हो र' लपा गासै थाबायलांदो नोंबो थांदोब्रा खाथियाव खाथि नुबाय दांलै गालांगोनसो दां खोबनानै गालांगोन सफैबाय बिसोरबो जोंल'मोन दहायो सिफुंखौल' नुहुरबाय दा बे ससेनिफ्राय ओरै मेख्ला गाननानै थाया होनबा दुगैनो थानाय बायदि मानसि बिसोर नंगौना नङा होनगासिनो मेख्ला ओरै पिंक कालारनि ड्रन शट जाबावबाय जोंना पिंक कालारनि ससेल' मेख्ला गाननानै सफैबाय माबायाव सिरापुन्जियाव दंफैयो सिरापुन्जियाव ओमफ्राय दासो सफैदों मोजांना लोगोफोर नै सिरापुन्जिया नै बेयाव साना सात जानोसै मिक्सार ना लकेलनि सोरबा ना गुरनोसो फैनाय नालाय आं नोंखौ मोदोमखौल' नुबायबा आरो पिंकखौल' नुबाय फिथाखौनो नुवाखै कारपेट दंमोनथ' बख'नानै लाबोदो फिथा दङ नङा बेखौ नै लांदांदांनो सोर मोनसे दंबावोमोन कारपेटाबो मैलाखासैलै सुनांगौखासो सफैजोब्बाय ओइ मालाय माइखौहाय बिदि लांसै
खानानै मालाय माबा बना दोनखादों डाइरेक्ट थिखोनो खस्थ' जायोनो बांसिन जाहैबाय दा बिसोरो रावबो गैयिखाय जोंनिफ्राय लांखांखाबाय खापसे जों लोङा माबायाव मिथिं मा होनदों बागदावदों नों बैयावसो मोनबा खोमसियाव आइया दहाय फैखांनानै जों हरखांखाबाय ओमफ्राय गोदान गारि फैनाय नुहुरबायना आंखौ हारसिं थांनायाव बिहैबावोमोन सरि जलेबी क'क्राझारनि जुलुफखौ जादों झालमुरि बैखौबो लागायदेरनो सिंग्राबो दङ बेखौ लागायलाय आंखौ चिप्सफोरखौ लागायलाय जाबाय गोथाव गोथावनो लेखाबा गोथावथारना ओरै मोना लायफिननांगौ ना दाउआ नुदोंना लोगोफोर हारसिं बिरबायगासिनो अख्रां सा सानो जा समायना नुदों लोगो गैया बेसोरा ओमफ्राय दायो जोङो नै साहा लोंखांबाय ओमफ्राय मेथाइबो जाखांबाय टाइम स्पेन्ड खालामखांबाय आरो रायलायबाय माबाय बिनिफ्राय दायो जों ओंखारलांफिनसिगोन आरो जोंना बेयाव फैनायनि प्लान गैयामोन आरोना दहायसो आं बुंदोंमोन शिलं थांबाय पुलिस बाजार मोनबाय सेरापुन्जि मोनबाय होननानै बे बुंनायनि खारना जाहैबाय जोंना प्लाना दस्रासोमोन आरो मेघालयआव बेरायहैनायनिसोमोन ओमफ्रायो बेलासि जाद्रायनायखाय टाइमा चेन्ज जानानै केन्सेल खालामनानै जोङो बेयाव फैनाय जाबाय आरो गासिबो लाखाजोब्बायमोन सि जोमनो ओमफ्राय दायो बेनिफ्राय ओंखारलांसिगोन जोंना नै हाखु दाखु जाबाय फेमिलि डिनारबो दंबावो स' नोंथांमोना नायलांदो लोगोफोर दायो नै न'आव हाखु दाखु सौफैनानै मोनाफैलायबाय ओमफ्राय चेन्ज खालामबाय नै ओमफ्राय मा आरो बियानखौबो देलायनानै थाखानो थिनखादों जोङो दायो गासिबो रेडि जाजोब्बाय आरो फेमिलि डिनार खालामनानै जोङो थांगासिनो आरोना जोंना प्लान दंबावोमोन नालाय थ' जोङो थांगासिनो नै दायो सौफैबाय नै सिगनेटआवहाय मानोना माजों बियानजों फार्स्ट टाइम आरो बिसोरा हाबफेराखैमोन बेखायनो बिसोरखौहायो बेयावहायो डिनार खालामनो लाबोबाय आरोना मोनायाव संबाय थाला होननानै हाबफेराखैबो होननानै दायो जोङो नै सिङाव मोनफैबाय ओमफ्राय सियायलायबाय नै माया उन्दुनो ओंखारलायबाय होनदां ओमफ्राय नेगासिनो जोङो अर्डार होनायखौ नै ओरैजाय जोंहा बोराय बुरि जिरायबाय ओमफ्राय हरैजायो बिसोरा बिबै फिसौ जिरायबाय ओमफ्राय नै डेक'रेसना नायदो लोगोफोर जा समायना रमायना बानायनानै दोनदों ओमफ्राय दाबो सौफैया आरो अर्डारा नेगासिनो नै बेहा बरिं जाबायदां मबाइल नायगासिनो जिरायनानै बिदिनो सावरायलायगासिनो आरो जोङो ओमफ्राय दाबो सौफैथ'वाखै एसे नेनांबाय आरो ओमफ्राय नै कल्ड कफिया सौफैग्रोबाय बेखौनो लोंग्रोनोसै बियानजों आंजों बिहरदोंमोन आरो नै दायो फाइनालि सौफैबाय जोंना डिनारा बेयाव दङ जाहैबाय मटन बिरियानि ओमफ्रायो चिकेन बिरियानि ओमफ्राय चिकेन फ्राइड राइस आरोना बे मोनथामजोंनो जोंना इनाफ जादों आरोना ओमफ्राय कारि बिहरबाय बिदिनो चिकेन कारि मटन कारि बिहरबाय आरो जानोसै नै दायो फेमिलि डिनार आरोना मानोथो न'आव संबाय थानो होननानै दायो नै जाखांनानै नैबेयाव जिरायफैबाय जोङो जाखांबाय नालाय बेयाव ओंखारबोबाय ओमफ्राय बोराया थाबदों आरो पेमेन्ट होथ'वाखैमोन नालाय थ' बियो होसिगोन ओमफ्राय जों ओरै जाखांनानै मानानै फैग्रोबाय आरो दायो बिसिनो एसे सुइमिं पुल ओमफ्राय बै बेलकनिनि भिउफोरखौ देखायनोसै आरो बिसोर नुफेराखैमोन नालाय दायो थांनोसै नै ओरैजाय बैथिंहायो नायदो नै लोगोफोर बिथिंजाय भिउआ नेसनेल हाइवेखौ नुहुरो आरो बेनिफ्राय बिराद मोजां जायफोरा फैफेराखै मालाबा हाबफैनो हागोन बिराद मोजां भिउ नै जानायफोराबो मोजां नायदो नै लोगोफोर दायो बिसोरनो देखायनानै थांसै आरो जोङो सुइमिं पुलखौबो देखायलांसै मालाबा दुगैफैनाय जायोबा दुगैनो थाखाय दायो जाखांबाय माखांबाय ओमफ्रायो बिराद जाखाबाय आरो दायो नै सुइमिं पुलाव फैबाय नायदो नोंथांमोनाबो जायफोरा नुवाखै नायनानै लादो थांनो हागोन नोंथांमोनाबो बेरायहैनो हागोन फेमिलि डिनार थाङो आरोना बिराद गुबुन हारिफोरा बिराद थाङो बर'फोरखौ खम नुयो आङो मालाय फेमिलि डिनार बयबो फिसा फिसौ लानानै जाहैयो आरोना बिरादनो ओमफ्राय जोंनि बर'फोरा
दायो नै हराबो गोथौ जाबाय ओमफ्राय जोङो ओंखारलांसिगोन आरो बेनिफ्राय बारा गोबाव थाला ओमफ्राय नैबेहा सुइमिं पुलनि जिरायग्रायाव जिरायनानै दङ आरो फैनो बाबायनो ओंखारनो बाबाय आरो जि मोजां मोनब्रेथारबाय बेहा ओरै खालाय जि गेलेबाय ओमफ्राय जिरायनानै थाबाय नै फैला ओमफ्राय दायो नै जोङो रिसेपसनाव मोनफैफिनबाय ओमफ्राय बेयावहाय सिनायनाय दंमोन नालाय जोंखौहाय थांनाय टाइमावनो रायलायहरदोंमोन आरो ओमफ्राय जों थाल लानो रोङासै सोर रायलायदोंमोनथाय बेबायदि होनबाय थाबाय आरोना ओमफ्राय दायो नुनानै सिनायबाय आरो रिसेपसनाव थाग्राखौहायो ओमफ्राय बेजों रायलायगासिनो माजों हासबेन्डजों दायो नै बेयाव जिरायनानै थाबाय ओमफ्राय सासेयाथ' बिराद मोजां मोनखाबाय बियाना ओरै थांलाय ओरै फैलाय ओरै जिरायलाय खालामगासिनो बिराद मोजां मोनबाय आरो बियो ओमफ्राय मामोना रायलायगासिनो नै हासबेन्डजों माजोंहायो दहाय थांनाय टाइमावनो गाबज्रि हरदोंमोन नालाय ओमफ्राय जों थाल लानो रोङाखै आरो सोर गाबज्रिदों सिनायोमोन नामा होननानै रायलायलायदोंमोन आरो ओमफ्राय दायो फैफिननायाव सिनायबाय आरो ओमफ्राय बिसोर रायलायगासिनो बे रिसेपसनाव थाग्राजों आरो ओमफ्राय दायो नै बेहा ओरै उन्दुलाय ओरै मालाय खालामगासिनो दायो जों बिनिफ्राय ओंखारलांसिगोन आरो हराबो मोनाद्राय जाखाबाय जानानै लोंनानै गोबाव जायोना डिनार खालामबाय नालाय ओमफ्राय थांसै आरो फट' सट' लानानै एसे रिसेपसनावहाय नै बेबायदि भिउआ बिराद मोजां नै बिसोर रायलायखांनानै फैबाय दायो जोङो थांनोसै दायो नै लोगोफोर जोंहा थाबायबाय सिगनेलाव जाखांनानै फैनानै फेमिलि डिनार खालामहैदोंमोन आरो ओमफ्राय दायो फैबाय थाबायबाय नै जाखांनानै एसे नै नायदो मोजांथार लामाया थाबायगासिनो थाबायनोसै एसे जागोन टाइमा 10ता जाबायना रेलाय 10ता 10 जाबाय नै मोनानि स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो दोनथ'नोसै बिदिब्ला स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन